लैहोर गयारिनि सायाव जों मोनसे जाहाथे गोख्रों एक्शन लायो आरो बिथांनि जितु बाहायनि बिसोरखौ साफा साफा जाहाथे पुलिसा एरेस्ट खालामो जों बेखौ पुलिस असिनि दारै जों खावलायगोन। खुलुमबाय रायजोफोर, आरोबाव फिथांखिब्ल इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। नोंथांमोना बयबो नुखादों दिनैनि समावहाय UPPL पार्टीनि बिजाथि फोसावनायजों लोगोसे सारा जोंनि बिटिआरल' नङा सनितपुर गहपुर बिश्वनाथावबो सानजा गहपुरनिफ्राय लानानै सोनाब श्रीरामपुरसिम बर' हारिया रंजादों, जायफ्रा गोजोननि सरकारखौहाय सापर्ट खालामदों। दा बिनि सायावनो आङो भिडिअखौ बानायनाय जादों रायजोफोर। नोंथांमोन बयबो मिथिखागौ जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय मोनफ्रोमबो BCDCआवहाय 21 आगस्ट खालारखालिनि मोनाबिलि समावहाय हाइकमान्ड CM प्रमद बर' सारा बिजाथिखौ फोसावनानै होबाय। बेयो गिबि खोलोबनि बिजाथिफोर गासै 19 सा। जों बयबो मिथिखाबाय क्लियारलि गावबा गावनि जायगायावहाय जायफ्रा BCDCनि बिजाथि फोसावजाबाय बिथांमोना मोनथिजोबखाबाय आरो माखासे नैथि खोलोबनि बिजाथिफोर दंबावो, बियो ओंखारथ'वाखै, बेखौबो नेनानै थाब्लानो जाबाय। दानिया रायजोफोर जोङो सावरायगोन सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि रायजो राजाफोरनि सायाव आं बाथ्रा बुंनो थाखाय दङ होननानै सानदों रायजोफोर, मिथिबाय दा? ब्लेसिं रेलियावहाय लैहोर गयारिया सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामावहाय गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय गोदै बाथ्रा बुंनानैहाय मिस्थि दौनानै गारबोदों। दा लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो सनितपुर बिश्वनाथ हालामनि रायजो राजाफ्राबो लैहोर सासे सेन्ट्रेल इउथ BPFनि मावथि, गोख्रों मावथि लैहोर गयारिनि बाथ्राखौ हयथ' खोनासंदों जानो हागौ। दा बिथांमोननि गेजेरावहाय ब्लेसिं रेलिजों लोगोसे सनितपुर बिश्वनाथ गहपुरावहाय गोबांथार भाषण होनानैहाय आइजोफोरखौहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि 40 लाखनि लक खालामनानै गारबोदों। लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय 100 कौटिनि लक खालामनानै गारबोदों। बोराइसा बुरैसाफोरनि थाखाय हानि फाट्टानि लक खालामनानै गारबोदों। माखासे देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय इनफ्रास्ट्राक्चारनि बाथ्रा खोथा होबोनानै गारबोदों। दा नै रायजो राजा नोंथांमोना नायदो लैहोर गयारिया चिरां जिल्लानियावहाय माबायदि आखल आखु दिन्थियो। चिरां जिल्लानि रायजो राजाफ्रा लैहोर गयारिखौ मोजां मोनोना मोना, आरो BPF पार्टीखौहाय चिरां जिल्लानि मानसिफ्रा चिरां क'क्राझार बाक्सा उदालगुरि बिटिआरनि मानसिफ्रा बे BPF पार्टीखौहाय माबायदि सापर्ट खालामो। बे समाव सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि रायजो राजा नोंथांमोना एसे भिडिअखौहाय खोनासंनानै आरो नायनानै लादो। आं भिडिअखौ हगारनाय जासिगोन। 2:30निफ्राय मावखांनानै थांनानै आरो 3थासोआव लोगोफोर लानानै बुख्रुब बुसि खालामफैबावदों बेखौबो आरो बिनिफ्राय थांखांनानै 6थासो जाखोमोनथाय गारि गंनै थांनानै आरो फैफिनबावनानै साहानि न'खौ जोनानै निगिरबावदों बे मानसिया। दरजाखौ जोखावनायावनो गाबाय, दरजाया माबाबाय गेवबाय, ओमफ्राय हाबनानै निगिरबाय। न' सिङाव हाबाखै आरो पर्दाबो लानानै नाहरदों। बिमाबो दं बिब'बो दं, बादा होफैदों बिसोरो न'सिम फैनानै बोनानै लांदों। बे लैहोरखौनो नायफैदों। जोंनि माहाजोनखौ निगिरफैबाय, बुथारनो होनदों। दिनै सानाव नुयोबाथ' आरो सिग्लिबावनो होनदों, आरो सिलाइजों गावनो होनदों, सिलाइ बख'नो ना मा होनलांलायदों। लामासिम सफैनानै जोंथ' नुफेराखै, गावसो होनलांदों। पुलिसा बेखौ हमनांगोन, आरो नङाबा जोंखौ बिदि मावदावबाय थायोबा लाइ मोनलांगोन बियो। खालामनायाबोथ' आवगायावबो सिगाङावबो खोनाखाबाय, खालामखादों। गामियाव न'खरब्रै मावबाय BPFनि, जोंथ' नुवासै। जायखिया होननायाव बिमा होनहरनायाव बुरजायानो जागोन। बिमा बिफानि खोथा लाला नामा नोंसोर होननायाव बुरजायानो जागोन बिसोरो। हारसिंबाथ' बिदि होननाय नङामोन। बिमायाबो बिफायाबो ओंखारबोदोंमोन बैसिम, ओमफ्राय उनाव बिब'खौ लानानैनो बिसिम फैदों। दानो माने आखायावलाय जेबो गैथ'वामोन, मा खालामलांगौमोन बेबा निगिरना मोनोबा। खालामनाया बिदिनो बेखौल'सो दानसिदों, ओमफ्राय दरजाखौ जोनाय जाबाय आरो। गाज्रि होनलांदों, बासायाथ' लाजाखाया। बिदिनो जानला मोनला माबाखौ पार्टिखौ रायखांनानै रायलांबाय। निगिरनानै लांनांगोन, साजा होनांगोन सारा प्रमद बर' सारा, थाबैनो निगिरनानै लांनांगोन बे मानसिखौ। जोंखौ धमखिफैबाय थायोबाथ' जोंहाबो न'आव थानो हानाय नङाना, आरो हौवायाबो गिनांगोन। ओरैनो न'खराव रावबो गैया, मानो गिया जानो बिदि खालामफैनायखौ। खुनुदिन खालामजाफेरा, थाबैनो निगिरनानै लांफैनांगोन। हैनो निगिरदों
आंनि मुङा मेरगा बसुमतारी गामि बाथिपारा जानाया नैबे खाथिनि लैहोर होननाय गथ'आ आंनि न'आव मोनानि 2:30 बाजियाव फैनानै दरजा बुफैदों दरजा बे बायरानि दरखौ दानसिफैदों बुफ्रेफैदों बेनि उनाव आङो बेखौ खोनानानै आङो खोरखिजों न' सिंनिफ्राय खोरखिजों खारबोलांनानै आङो मोनसे जायगायाव थाहैदों थानानै बेनि उनाव आं मिथियासै आरोखि बेनि उनाव दा आंनि हिन्जावआ बेनि उनाव मिथिगौ लैहोर होननाया बाथिपारानि आंनि न' उसुं सेरनि खाथिनिनो BPF हान्जानि नाथाय माने मोनानि सौथि आंथ' नुवासै जायखिया दानसिलांदों बुफ्रायलांदों नुदों आङो बेखौ रावबो हमनो हायाखै आरो नुखादों आङो बे मानसिखौ बुफ्रायफैनायखौ हारसिङै माने आं बेखौल' नुदों बाहेरायाव मानसि दंमोन राव खोनादों पुलिसफोरखौ माने आङो बेखौनो खावलायो बेखौ थाबैनो गिरफ्तार खालामनांगौ बेलेग जायगायावबो खालामबावदों मोनसे मोननै मोनथाम जायगायावबो खालामबावनाय दङ इउपिपिएलनि सापर्टारखौनो गासिबो खालामजोबदों दादागिरि आगोलनिफ्रायनो एसे सुथा खालामबाय माबा लाबाय थायोमोन इउपिपिएलनि सापर्टार माबाफोरखौ आक्रमण खालामो बे समाव सारनिसिम आङो बेखौनो खावलायगोन सारा जाहाथे बे दुसामि खालामनायखौ थाबैनो जेरा सास्ति होयो। आच्छा मैया हरनि जितु बाथिपारानि सुभाष बसुमतारीनि जितु न' आरो संगिना जोंनि जितु बाथिपारा BCDCनि चेयारपारसननि न' आरो बाथिपारानि सासे गावबुरा सुदेश बसुमतारीनि न' आरो जोंनि आगोलनि एबसुनि सासे कर्मी आरो जोंनि इउपिपिएलनि वार्कार सन्तोष नार्जारिनि न' बे मोनब्रै न'खराव जितु मोनानि 2:30निफ्राय 3:30सिम जि हामला जानाय दा बे हामला जानायखौ जों मोनायावनो मिथिदोंमोन मैया आरो बे मोनसे निकृष्ट मनोभाब बियो जादों आरो बेजों लोगोसे न'आबो नांजाबनाय जि लैहोर गयारिनि जि नेतृत्वआवनो जादोंमोन बे हामलाया आं सानो माने प्रसासना बे लैहोर गयारि आरो बिनि जितु बाहिनी बेखौ गोख्रों एक्सन लानांगौ आरो जाहाथे इलेक्शननि आवगाय दा बेफोरबायदि बा इलेक्शन मुहुर्तआव जाहाथे बेबायदि दावराव दावसि जानो हाया दा बेनि थाखायनो आं सरकारनिसिम गुरैयै खावलायनाय जाहाथे गोख्रों बे एक्सन जानांगौ ना ओरैनोथ' जिहेतु मैया जोंना इउपिपिएल जितु पार्टीनिफ्राय जि टिकेट डिक्लेयार होबाय मैया मोनानि 11:30 बाजियाव बेयाव जोंनि बावखुंग्रि बियाबाव जोंना रन्जित बसुमतारी सारानो जिहेतु डिक्लेयार होजाबाय दा बेयाव जोंनि वार्कारफ्रा एसे फुरथि खालामदोंमोन दा बेफोरखौबो बिथांमोनहा माने सह्य खालामनो हायाखै खारन रन्जित बसुमतारीया सासे इउपिपिएल दोलोनि एटा स्ट्रं केन्डिडेट बे हिसाबै बिथांमोनहा बिनि सायाव गिनाय बा माबा मोनसे लाजिनाय बा माबा मोनसे सोमजिदों जायनि जुनै बिसोरो मोनसे गाज्रि आखु बा उदखारि आखु दिन्थिनानै जाहाथे जोंनि वार्कारफोरखौ एसे सिगिसग' खालामनो हायो बे असिलायैनो बेफोरबायदि जाथायखौ खालामदोंमोन बिथां रायजो राजा नोंथांमोन आं माब्लाबाबो गोदाव सोराव नंथारै भिडिअ बानाया दिनै जों बयबो खोनाबाय लैहोर गयारिया इउपिपिएल पार्टीनि बिजाथि फसंनाय लोगो लोगो कन्ट्रल खालामनो हायाखै धैर्य खालामनो हायैनि थाखाय हजम खालामनो हायैनि थाखाय रायजो राजाफोरनि खहा खालामनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर आरो आङो नुनाय मथेब्ला नोंथांमोना सावगारियावबो नाय बेयावहाय FIR बो खालामबाय होननानै बुंदों दा अब्ला नोंथांमोना मिथिगौना सासे BPFनि गोख्रों मावथिया माबायदि खामानि मावो लोंनाय जानाया बांसिन BPF पार्टीनियावहाय बिथांमोना लोंनाय जानायनि थाखायनो गावसिनि पावारखौ हमथानो थाखाय बेफोरबायदि गोदै बाथ्रा बुंदों दिनै BPFनि चिफ हाग्रामा महिलारि साराबो खुगायाव लागाम गैयै बाथ्रा बुंनाय नोंथांमोना बयबो मिथिखायो दा BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जुदि बेफोर खामानि मावनायखौहाय बादा होयोमोनब्ला अब्ला हयथ' बिनि आखान्थि मावग्राफ्रा बेफोरबायदि खामानि मावनाय नङामोन दा हाइकमान्ड चिफ BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारानो जुदि मोजांखौहाय सिन्था खालामाब्ला अब्ला बिनि आखान्थिफ्रा माबोरै मोजां सिन्था खालामनो दा रायजो राजा नोंथांमोन
BPFनि जे मिटिं बे मिटिंआव जे सुबुं गौमा नुयो बे सुबुं गौमानि गेजेरावहाय आब्लें उब्लें सोरबाया भटआवहाय नाम गैयै मानसिफ्रानो बांसिन दङ। दा बेनिखायनो आं सिन्था खालामबाय थायो दैदेनगिरिफोरनि गेजेरावहाय BPF पार्टियावहाय सानै साथासो दङ मोजाङा, नाथाय बै मोजांफ्राबो लैहोर लैहोर गयारिनि थाखायनो, प्रहलाद ब्रह्मनि थाखायनो, रिन्जय बर'नि थाखायनो, कास्टम बसुमतारीनि थाखायनो आरो बिक्रम दैमारिमोन बायदिनि थाखायनो बिथांमोनाबो मान सनमान गैयै जानांनाय जोङो नुनो मोनगासिनो दङ। जुदि नोंथांमोना नंखाय नंदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौनो नुगासिनो दंखायो ससियेल मिडियायाव, बेयो आं बुंनायल' नङा, गासैबो रायजो राजाफ्रानो BPFनि चिफ हाग्रामा महिलारी सारनि लेक्सारखौ खोनागासिनो दङ। अब्ला रायजोफोर सिन्था खालामदो, जोंनो गोजोन नांगौ, गोजोननि सरकारखौ नांगौ, जोंनो असान्ति सरकार नाङा। बेफोरबायदि बुख्रुब सुख्रुब रायजो राजाफोरखौ हेरेसमेन्ट खालामग्रा बेफोरबायदि मानसिखौहाय, बेफोरबायदि सरकारखौ जोंनो मानो नांगौ? बेनिखायनो सिन्था खालाम रायजो राजा नोंथांमोन। आरो बावैसो सम सिगां जे UPPLनि प्लेट बिसिनाय मानायनि बाथ्रा ओंखारदोंमोन, बै समावहाय बलेर'नि गारि नाम्बार खोन्थानाया बाइकनिसो नाम्बार होननानैहाय जोङो खोनानो मोनदों। गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।